प्रमद बर'नि एंगेलजोंनो बांसिन गोब्राब जागोन नामा कारण माखासे लिडार दङ इउपिपिएलआव नामखौ आं दिनै लाया मैं आगतेও प्रकाश करिছোঁ जे बिटिआर बिटिसि और यार आगत बिएसि तीनटा चुक्ति हो गल 34टा बছৰত ইয়াতে गणतांत्रिक शांतिपूर्ण आंदोलन चलिছিল उपेन ब्रह्মৰ नेतृत्वत ইয়াত सशस्त्र आंदोलनो आरम्भ হৈছিল বিএলটি এনডিবি আৰু বিভিন্ন ফৈদত এটো বিভক্ত হৈছিল আৰু সকলোকে আলোচনা কৰি শান্তি স্বাৰ্থত আৰু এই অঞ্চলত বসবাস কৰা জাতি জনগোষ্ঠীৰ অধিকাৰৰ স্বাৰ্থত 6 শিডিউলৰ অধিক মৰ্যাদা অধিক ক্ষমতাৰ স্বাৰ্থত সকলোৱে মিলি পেলাই বড়ো ৰাইজ আৰু আন আন জাতি জনগোষ্ঠী সকলোকে আগুৱাই নিয়াৰ স্বাৰ্থত ইয়াতে শান্তি চুক্তি সম্পাদন কৰা হ'ল আৰু চুক্তি আগৰ আৰু চুক্তিৰ পিছত ইয়াতে যেহেতু এই আন্দোলনৰ পটভূমিত বিভিন্ন আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল জন্ম হৈছিল এই আঞ্চলিক ৰাজনৈতিক দলবোৰ এটা গ্ৰুপতে আছিল এটা সময়ত একেলগে আছিল কিন্তু বিভিন্ন সময়ত বিভিন্ন পাকচক্ৰত ইয়াত মানে বিভাজন হৈছে ঘৰখনৰ যে পৰিয়াল আছে সেই পৰিয়ালখন ভাগ ভাগ হৈ পেলাই থানবান হৈছিল আৰু এই পৰিয়ালত কেতিয়াবা হিংসা কেতিয়াবা কাজিয়া কেতিয়াবা বিভিন্ন সংঘাত আৰু এই সংঘাতৰ কাৰণে বহুতো জীৱন যাবলগীয়া হ'ল বহুতো ক্ষয়ক্ষতি হ'ল আৰু আমাৰ মাজত এটা বিশৃংখল পৰিৱেশ হৈছে তো ইয়াৰ কাৰণে আমাৰ এইটোৱে আহ্বান আছিল যে পৰিয়ালটো ভাগ ভাগ হৈ আছে যে পৰিয়ালত সংঘাত সৃষ্টি হৈছিল সেই সংঘাতটো সেই ভাগ ভাগ হোৱা যি এটা পৰ্যায় এটো একত্ৰিত কৰি পেলাই এটা মূল পৰিয়ালত সকলোৱে অংশগ্ৰহণ কৰি পেলাই আগবাঢ়ি যাব পাৰে নেকি তাকে আমি দায়িত্বশীল এটা পৰ্যায়টো বিবেচনা কৰি পেলাই আমি আহ্বান জনাইছিলোঁ আৰু এই আহ্বানৰ প্ৰতি দুইটা দলে তেওঁলোকে বিভিন্ন প্ৰতিক্ৰিয়া প্ৰকাশ কৰিছে বিভিন্ন পজিটিভ দৃষ্টিভংগীৰে তেওঁলোকে এই আহ্বানক আঁকোৱালি লৈছে বাকি যিখিনি পৰিকল্পনা যিখিনি ফৰ্মুলা যিখিনি এজেণ্ডা যি আছে এই এজেণ্ডাবিলাক তেওঁলোকে দলীয়ভাৱেহে আগবঢ়াই নিব লাগিব তো আমি আহ্বান জনাইছোঁ আমাৰ এটা জাতীয় দায়িত্ব আছে সেইখিনি কাম আমি সম্পন্ন কৰিলোঁ বাকি দায়িত্ব তেওঁলোকে হয় আৰু তেওঁলোকে কি ধৰণে আগবাঢ়িব না নাবাঢ়িব এইটো সময়ত এইটো গম পোৱা যাব বা সময়ত এইটো আমি সকলোৱে দেখা পাব ধন্যবাদ নাই সদায় আমি আশাবাদী আৰু আমি এটা মহৎ উদ্দেশ্যক লৈ আশাক লৈ আমি সদায় মানৱ জীৱন আৰু মানুহ মাত্ৰই আশাক লৈ পেলাই আমি কাম কৰোঁ সকলোৱে তো এই যি এটা প্ৰক্ৰিয়া সেই প্ৰক্ৰিয়াও আমি আশাবাদী ভৱিষ্যতে এইটো কি ধৰণে মানে ফল পায় এইটো সময়ত दिपेन बर' बिथाङाथ' बिनि एडभकेसिखौनो खालामजेनग्रा गासिबो दिगा मोजाङै मोजां थांबा खोब मोजां खिन्थु आहा माखासे एक्सपिरियेन्स दङ आङो लोगोसे एबसुजोंनो थाफानानै आन्दलन खालामबोनाय लोगोसे एनडिएफबिजों थाफानानै आन्दलन खालामबोनाय इउपिपिएलनि जेसेबां नेताफोर बिथांमोना एबसुनिफ्रायनो राग'बोनाय नेताफोर बिपिएफनि जेसेबां नेताफोर बिथांमोनहाबो आन्दलनकारिनिफ्रायनो फैनाय नेताफोर आङो नैबे ओरै एबसुनि लाइननिफ्राय थांनायखौ होननो सानदों प्रमद बर'नि एंगेलजोंनो बांसिन गोब्राब जागोन नामा कारण माखासे लिडार दङ इउपिपिएलआव नामखौ आं दिनै लाया नोंथांमोनाबो खोनासंनो नाजा बै समाव होनखायोमोन हारियाथ' थिग जागोन दे जों खौसे जायोब्ला जोंहा मा मोनगोन जेब्लानाखि इउनिटिनि खौसेथिनि खोथा फैदों अब्ला बे जिनिसा आंनाव हठात आंनि खर'आव नांफैदों आरो बै आन्दलन खालामनाय समावनो जेब्ला जोङो बै बिएनसि बड' नेशनेल कनफारेन्सनि एडभकेसिखौ खालामदोंमोन आरो जेब्रामोनहा पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनिफ्राय गर्जन मोनहा जोङो जयैनो जेब्लानाखि एनडिएफबि एबसुखौ ज' जाजानो लुबैदोंमोन बिपिएफखौ ज' जाजानो लुबैदोंमोन बै समावनो माखासे एबसुनि नेताफ्रा इउपिपिएल नेताफ्रा होनखायोमोन खौसे जायोब्ला हारिया मोजां जागोन हारिहा मोजां जागोन नाथाय जोंहा मा मोनगोन दा बेफोरबायदि मानसिया दाबो थैयाखै दंथारो दा बेखायनो I have a strong apprehension whether this idea of unity will succeed दिनियाव आंबो मोनसे लेक्चाराव होनदों the movement is my lifestyle आन्दलना आंनि जिउनि
स्टाइल होननानै गोबां जेब्ला आं कंग्रेसाव हाबो आंखौ बिराद सोंदों बोरैलै गर्जन दुगा नोंनि आन्दलननि माइ लाइफ स्टाइल होननाया खिन्थु मोनसे जिनिसखौ बर'फ्रा दाबो बुजियाखै आन्दलन माने एनडिपि जाना आन्दलन खालामथारनांगौ डेट इज रं आन्दलन माने एबसु जानानै आन्दलन खालामनांगौ डेट इज अलसो नट एक्सेप्टेबल देयर इज अलवेज ए ट्रेनजिशन जोंनि बोथोरा सोलाय सुला बे सोलायबाय थायो गुस्लायबाय थायो बेजों गावखौ खाब जाहोनानै आवगायनायासो बा आन्दलन खालामनायासो राय दिनै एनडिएफबिआ दोनथ'बाय एबसुआ दोनथ'बाय बा बिएलटिआ गैथ'ला होननानै जुदि आन्दलना जोबनांगौ आं बेखौ लाया आन्दलना अनेक रोखोमनि आन्दलन जोंनि बर'नि गेजेराव नांगौ बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा मेगन खेवाखै नों महात्मा गान्धीखौ नाय महात्मा गान्धीनि आन्दलननि फेसआथ' अनेक रोखोमनि फेस दंमोन ना नङा होमबा पुर्ना स्वाराज क्विट इन्डिया गोबां रोखोमनि आन्दलननि स्ट्रेटेजि मुभमेन्ट संगठनखौ जों दाबो दानानै दोननो हायो थामहिनबा एबसुआ दाबो बेखौहाय मोनसे गोदान फेस होनानै बे महर होनानै आन्दलनखौ खालामनो हायो आन्दलन होननाय लोगो लोगो जे लामा नेशनेल हाइवेआव गारि ट्रेन होबथानांगौ बे नङा डिभाइड आसाम 50-50 होननांगौ बे नङा दिनैनि जुगाव नोङो दादा मादा डिभाइड आसाम 50-50 होननाय माने नोङो सुथ्रु सोरजिनानै लानाय अब्ला नोङो अल्टारनेटिभखौ नागिरनांगोन नोङो बिकल्पखौ नागिरनांगोन आं मिज'रामनि खोथाखौ होननो लुबैदों नोंथांमोना सोंबायथ' खोब मोजां मोनबाय आं बे कुइसना एप्रप्रियेट दिनैनि थारिखनि जोंनि लाइमोनफ्रा गोबां आन्दायदों मा जाबावनो एबसुआबो जिरायबायब्ला पलिटिक्सआव हाबबायब्ला बिएलटिआबो गैलाबा एनडिएफबिआबो गैलाबा दाबो लेन्ड मोनाखै मा जागोन लाल देंगानि खोथाखौ आं गोसोआव दङ लाल देंगायाबो आर्म स्ट्रागलजों मिज'लेन्डखौ सोरजिनो हायाखै डेम'क्रेटिकजोंबो बिथांमोना सोरजिनो हायाखै जेब्लानाखि लाल देंगाया गावसिनि सेटेलमेन्ट जाखांनायनि उनावहाय दे मिज'लेन्डआथ' जाबाय दा नोङो मिज'लेन्ड सोरजिनाय लोगो लोगो जे मिज'रामा महर मोनगोन दिनैनि दिनाव सारा भारतआवनो सारा इन्डियायावनो दा मस्ट लिटारेट स्टेट सोलोंथाइनि बांसिन हार गोनां रायजो होनोब्ला मिज'राम अल इन्डिया लेभेलावहाय बे लेभेलसिम फैनो हानाय नङामोन खोमा लाल देंगा बिथाङा मा खालामबाय सुक्तिनि उनाव बे थफ्लाजुबाय जुथा जरासे लाबायनो सेन्देल जरासे लाबायनो बिदिनो 6-7टा जिफोर लाबाय सारा मिज' गामि गामि बिथाङा गिदिंजोब्बाय गिदिंनानै बुंबाय ओइ लुसाइफोर बिमा हारि बिफा हारि फिसाया खां मिनिमाम 3 मेक्सिमाम 7 बिजनेसाव खबजा खालामजोब लेबारनिफ्राय लानानै ना फेरनिफ्राय लानानै हा जावनायनिफ्राय लानानै लेब बुग्रानिफ्राय लानानै जि दखान साहा दखान मोनफ्रोमबो गलाखौ जोङो आइजला सारा मिज'आवनो खबजा खालामजोब अब्ला बै हारसाफ्रा बे गासिबो हाबु नांखारनांगोन जोङो मिज'खौ बाहायनो सोरजिबाय दिनै लाल देंगाया बावहायसो साक्सेसफुल दिनै मिज'रामा बाहायसो साक्सेसफुल दा बेखायनो आं खावलायनोसो सानदों प्रमद बर' बिथांमोनखौ हाग्रामा बिथांमोनखौ दिपेन बर' बिथांमोनखौ आन्दलना मानो जोबनो एनजिअखौ एनजिअ दाना होनो हायो बेयो ट्रेनिं होनो हायो सोरखौबा स्पर्ट्सआव फोरोंनो थाखाय इनचार्ज होबाय नङा होमबा जायहा गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टआव गैया सोरखौबा फिसा खांनायनि नार्सनि ट्रेनिं होबाय 3 खां 4 खां 5 खां पपुलेसनासो मेटारथ' दिनैनि थारिखआव नोङो भारत बायदि हादोराव आरे बाबा खायसेया होनो गर्जना जेब्ला फिसा खांनो थिनो खायसेया बुङो जापाना बोरैथो रायजो जादोंब्रा गर्जन बिथां आरे बाबा जापाना आलदा रायजो जापानाव जाहैबाय मोनसे रावनि मोनसेल' गस्थिनि मानसि मंगलियान गस्थिल' दं बावहाय इन्डिया जाहैबाय ओरैबायदि फिउसन सोरबाया आर्यफोर सोरबाया द्राबिडियानफोर सोरबाया मंगलियानफोर सोरबाया नेग्रिटस अस्ट्रलइडफोर सोरबाया उमुकफोर दा बेबायदि गिलु बालु फिउसननि मानसिफ्रा ज' जानायखाय बयबो गाबागावखौसो बोयो बर'फ्रा बर'खौ लुबैगोन हारसाफ्रा हारसाखौ लुबैगोन मुसलमानफ्रा मुसलमानखौ लुबैगोन दा बेबायदियाव जोंनि पपुलेसना जुदि बाङायब्ला जोङो जुदि मावनाय दांनायाव आखा फाखा नङाबा जोङो जुदि सोलोंथायाव आखा फाखा नङाबा जोङो जुदि बिजनेसाव आखा फाखा नङाब्ला जिब जुनार फिसिनायाव आखा फाखा नङाब्ला जोङो बे हादोराव फेर फाथिनो हानाय नङा बे हारिया लासै लासैनो इभेन्चुवेलि गोमोरलांनोबो हागौ दा बेखायनो आं सानदों आन्दलन माने जोङो बैबायदि आन्दलनखौबो जों खालामनो हायो आरो मा दिनैनि most needed the pace of movement I think that is
how we need to operate about. आंनि साक्सेसनि मोन्थोरा गर्जना गारि मथर लानांगौ न' बां लुनांगौ आं बेखौ नुवाखै आंनि साक्सेसनि मोन्थोरा जाहैबाय जे भारतआ मोनसे पलाराइज कान्ट्रि गुबुन गुबुन हारि राव भाषा भाषी धोरोमनि मोनसे रायजो बे भारतनि मोन्थोरानो जाहैबाय आत्मायानो जाहैबाय इउनिटि इन डाइभारसिटि जों जयैसो मोनसे न'खर दा बेखौ नायोब्ला कंग्रेसनि फिल'सफियानो सबसे साबसिन पलिटिकेल पार्टिनि फिल'सफि आरो बावहाय दा बेखायनो आं मा सानो जों बर'फ्राबोथ' बिराद माइन'रिटि जाथि नालाय ट्राइबेलफ्रा दा कंग्रेसनि आइडिय'लजिया बावहाय मोजां आरोमा जोंहा कंग्रेसनि आइडिय'लजियाव जायगा दङ दा बिजेपिया जाहैबाय धोरोम लानानै जोंखौ सोखावो जाथि बर्न लानानै कास्ट कमिउनिटि लानानै जोंखौ सोखावो दा बेबायदि गावस्रा गावस्रियाव जोंनि बर' हारिनि बाहागा मा थाहैगोन जेबो थाहैनाय नङा आल्टिमेटलि जोङो सोरबा राफोद हारिजों गोरोबलांनो गोनां जानांगोन आन्दलननि सिगांनोथ' सोरबाया देखा लिरबाय सोरबाया रेखा रानि दास बर' लिरबाय सोरबाया दुर्गा दास बर' लिरबाय हा सोरबाया सेथि लिरबाय सोरबाया माबा लिरबाय दा बैफोरखौ नायोब्ला एक्चुअलि दिनैनि थारिखआव मोजां सरकारा जुदि फैयाब्ला फिसा फिसा हारिफ्रा फिसा फिसा राव बाङाय सुबुं सानखो थानाय हारि हारिसाफ्रा लासैनो गोमोरलांजोबगोन आरो मा भाषाबो थानाय नङा कालसारबो थानाय नङा इभेन्चुवेलि बै द' दाउफोर बायदि जाथियाबो गोमोरलांगोन दा बेखायनो आं कंग्रेसखौहाय एनकारेज खालामदों जे कंग्रेसआ भारताव सासन खालामोबा बयबो मिरौ जिरौ हारिफ्राबो बावहाय माने खर' दैखांनो मोनसे जायगाखौ मोनो आरो खिन्थु बिजेपिनि दिनैनि बे सिस्टेम आरो बाबा बाहाय जों जायगा मोना जों जोबलांगोन आरो दा बेखायनो आङो कंग्रेसआव दङ आं कंग्रेसनि फिल'सफिखौ मोजां मोननानै दिनैसिम आं कंग्रेसआव दङ